Nazi sana dono, nazi goran. Nazi sana. Stand up headline. Jangan bergerak ke di sini deh. Batu Sali ini bisa baik Koprano Ohong Shin Sarmana pernah ini video, alasan video sarmana borong nekoro. Bedau gora, dau bidi bedau katok keo, dau kono, dau bidi gra. Ia berborong संसार जानायाव नांगौ जानाय मुवा बेसाद जेरै बनफोरखौ बुथुमना दोनखानाय बेदर आलासिफोर बेदर गोदान थाखाय थांगोन बांद्रायबो होनना बुंदों अमा दोनदोंना जेबो गलिमोन नामा अमा दं नै अमा गन्द्रायाव अमा दं अमाया दिसि नामा दावगायनो होननानै बुहुमा बिमानि रावखौ गेवलांहोनानै अबंनि सोरजिगोथार हानि बिथा नेरसोन बिखाफोरा संथायनि अबंनि सोरखारनि देहासार कामपा दिमापुरनि देरहासारदों बर' बिमानि जै जाथों जै जाथों जै जाथों साबायखर थाबाय मानगोनां बर' हारिमु आफादनि आफादगिरिजों लोगोसे मावथिफारिया नोंथांमोन जोंनि अल आसाम Oro Primary Teachers Association ni apadiri लोगोसे गाहाय नेतारि आरो मावथिफारि नोंथांमोन आरो बहाय
बे ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि लकेसननिफ्राय खालामना आरोबा फै होबाय बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुमा रानि खालायस्रि फोथार पाटगाव क'क्राझार जागासिनो दं। Foto kebran lu orang mbak ini. Korea.